खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। आसामनि लाख लाख अरुणोदय आसनि मोनगिरि आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रायजोनि लाख लाख आइजोफोरा अरुणोदय आसनिनि दारै आसाम सोरखारनिफ्राय साफ्रोमबो दानफायाव 1250 रां मोननो हायो। दा बे अरुणोदय आसनिनि बेलायावनो मोनसे मोजां इसाराखौ होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। राजस्थान रायजोनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुङोदि फैगौ 2024 मायथाइनिफ्राय आसामनि जाय आइजोफोरा अरुणोदय आसनिनि दारै 1250 रां मोननो हादों बिथांमोननो 1250 रांखौ बारायनानै गासै साफ्रोमबो आइजोफोरनो दानफायाव 3000 रांहै होनाय जासिगोन होननानै बुंदों। गिबि मन्थ्रिनि बेबादि आसनिफोरनि थाखाय आसाम रायजोनि लाख लाख आइजोफोरा बिथांखौ मोजां मोनजानायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि आसाम रायजोनि खना खनला जायगाफोराव बे अरुणोदय आसनिनि 1250 रांखौ मोननाय नुनो मोनदोंब्लाबो नाथाय बिटिसि हालामाव खायफा जायगाफोराव दिनैसिमबो मोननो हायाखै। मणिपुर रायजोआव आरोबाव फिन अर जोंब्लावफिनबाय। मणिपुर रायजोनि हिंसा हिंसि दावराव दावसि जाथाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। रावबो राजखान्थियारि हान्जाया बे हिंसायारि दावरावफोरखौ फोजोबनो हायाखै। भारत सोरखारा दैथायहरनाय रौनिया हान्जाफोराबो मणिपुराव गोजोन थासारि लाबोनो हायाखै। थिग बेबादि समावनो आरोबाव मोनसे गिख्रंथाव जाथायफोरा जालायबाय। बे खेबाव सोरबा उदखारिनि गाग्लोबनाय नङा। बे खेबाव मणिपुर रायजोनि रोजा रोजा थागिबिफोरा इम्फल पुलिस थानाखौ बेंखनना लानानै गाग्लोबो। बे रायजोफोरनि गाग्लोबनायाव इम्फल पुलिस थानानि गोबां पुलिस मावथिफोरा गोब्राब जोखोम जानायजों लोगोसे पुलिस थानाखौबो बुफाय बुसि खालामो। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला ओनसोलनि 7 दाय गैयै सुबुंफोरखौ पुलिस बिफाना हमनायखौ हगारना होनांगौ होननानैनो रोजा रोजा रायजोफोरा इम्फल पुलिस थानाखौ बेंखनना सोमावसारो आरो जोबथारनायाव बे सोमावसारनाया हिंसायारि अर महर लाहैयो। जेब्लासिम दाय गैयै 7 सुबुंफोरखौ हगारनानै होआ अब्लासिम गोख्रोङै बेबादि सोमावसारलांबाय थागोन होननानै बिथां सोमावसारगिरिफोरा बुंदों। थारैनो मिरु सोरखारा मणिपुरनि जाथायनि सायाव गोसो गैयै थासारि दिन्थिनायखौ नुनो मोनदों। आसाम रायजोनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा हानि खाजोना होनांगौ जायो नामा? नोंथाङा नोंथांनि गायग्रा आबाद फोथार, न' लुनाय, बारि बिथा बायदिफोरनि थाखाय आसाम सोरखारनो खाजोना होयो नामा? नोंथाङा हानि खाजोना होनो थाखाय सार्कोल अफिस, मौजादार अफिस बायदिफोराव सिरियाव थांनानै खाजोना होनायाव जेंनाजों गोग्लैनो गोनां जादोंमोन नामा? दानिया नोंथाङा बेफोरबादि जेंनानिफ्राय बारग'नो हासिगोन। रायजो सोरखारा दानि खाजोना मारिनो थाखाय दानिया मोनसे अनलाइन वेबसाइट खुलिनानै होबाय। नोंथांमोना दानिया बे वेबसाइटआवनो हानि खाजोनाखौ डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, UPI आरो इन्टारनेट बेंकिंनि दारै होनो हासिगोन। नोंथांमोना गावनि मबाइलनि दारैनो 82.assam.gov.in वेबसाइट एबा लगइन खालामनानै हानि खाजोनाखौ मारिनो हागोन आरो हानि खाजोना होनायनि सायावनो माबाफोर सोंनो गोनांथि दङब्लाबो नोंथाङा 1800-345-3574 बे नम्बराव जगाजग खालामनो हासिगोन। थांनाय 1 जुलाइनिफ्रायनो बेफोर खामानिफोरा अनलाइननि दारैनो सोलिगासिनो दं। नोंथांमोना बेफोर खामानिखौ दासिमबो मावनानै लायाखैब्ला गोरलैयैनो मावफुंनानै लानो हासिगोन। बर' कसारि अट'नमास काउन्सिलनिफ्राय मोनसे आसामनि गोबां दाब दाब ओनसोल आरो जिल्लाफोराव गोबां बर' बिमानि आंगो गामिफोर दं। जाय गामिफोरा दिनैसिमबो बिटिआर आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबाखै। बेबादिनो आसामनि गवालपारा जिल्लायाव गं 309 बर' गामि आरो कामरुप जिल्लायाव गं 100निख्रुइबो बांसिन बर' गामिफोर दं। दा बेफोर गामिफोरखौनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव थाबैनो सोसनजोबना होनो नांगौ होननानै मैया आसाम सोरखारखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बड' साहित्य सभा आरो बर'नि माहारियारि आफादफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों दाबि खालामदों। लोगोसे राभा आरो हाजं अट'नमास काउन्सिल जानायनि सिगांनो बे बर' गामिफोरखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसनजोबनो नांगौ होनना बुङो। मानोना बिथांमोना राभा आरो हाजं अट'नमास काउन्सिलाव थानो लुबैयाखै। सासे उन्दै हिनजावसा गथ'आ 3 बोसोरनि उनाव
थार बिजिरनायखौ मोननो हाबाय। बिलासिपारा जिल्लानि गोजौ बिजिरसालिया जाहिदुल इस्लाम मुंनि सासे लांसुनियाखौ 28 बोसोरसिम जेलनि साजा होयो। सापरग्राम तुलसिबिलनि जाहिदुल इस्लामा 3 बोसोरनि सिगां सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ गिबियाव किडनेप खालामनानै उनाव जिनाहारि खालामदोंमोन। बे जाथायनि थाखायनो 3 बोसोरनि सिगांनो जाहिदुल इस्लामखौ बिलासिपारा पुलिस बिफाना खादोंमोन आरो समा लासै लासै बाबेनलांनानै जोबथारनायाव 3 बोसोरनि उनाव थार नायबिजिरनाय मोननो हाबाय उन्दै हिनजावसा गथ'आ। साननैसो सिगां रायजोनि सिङाव थानाय इ-रिक्सा सालायगिरिफोरनि थाखाय आसाम सोरखारनि हान्थामेला बिफाना मोनसे गोदान नेमखान्थि दिहुनना फोसावनानै होदोंमोन। बेनिनो दिनै मोनसे गोदान फोसावना होनायखौ नुनो मोन्दों। बे फोसावलायाव थानाय मोननैसो नेमखान्थिफोरा जादों इ-रिक्सा सालायगिरिफोरा हादोरनि राजा लामायाव इ-रिक्साखौ सालायनो मोननाय नंला। रायजोनि सिङाव थानाय सरासनस्रा लामाफोरावल' सालायनो मोनगोन। इ-रिक्साखौ जेराव मेराव जायगायावनो लाखिनो मोननाय नङा। नोंथांमोना दानिया बेफोर नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो नांथारगोन। जुदि नोंथाङा बेफोर नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलियाब्ला हान्थामेला बिफानजों जब्द खालामजागोन नोंथांनि इ-रिक्साया। बेखायनो बयबो रायजोनि इ-रिक्सा सालायगिरि नोंथांमोना दिनैनिफ्रायनो बेफोर नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिदो। नोंथाङा बबेबा सिनाय मोनै जायगायाव हान्थियोब्ला गुगोल मेप बाहायो नामा? गुगोल मेप बाहायोब्ला नोंथाङा सांग्रां जादो। नोंथांनि जिउआबो माब्लाबा गुगोल मेपनि दारैनो खैफोदाव गोग्लैनो हागौ। बेबादिनो मोनसे जाथाय जादों नर्थ केर'लिनायाव। फिलिपेक्सन मुंनि सासे सुबुङा गुगोल मेप नायनानै हान्थिनायाव गंसे बायनाय दालांजों सालायलांनानै जाब्रबथाय जाना जिउ गोमायो। बे जाथायखौ लानानै फिलिपेक्सननि अनजालि बिसि एलिसिया पेक्सनआ गुगोल मेपनि हेंथायै केस थिसनदों। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला दालां बायनायनि खौरांखौ मोननायनि उनावबो गुगोल मेपआव आपडेट खालामनायखौ मोननो हायाखै, जायनि थाखाय बे जाथायाव फिलिपेक्सनआ गावनि जिउखौ अबथिरा खोमानाङो। थारैनो गुगोल मेपनि थाखाय 100% फोथायनाया माब्लाबा सुबुं माहारिखौ खैफोदाव खोख्लैनोबो हागौ। बेनिखायनो गुगोल मेप बाहायनायनि सिगां नोंथांमोना बयबो सांग्रां जाग्रोनानै लानाया मोजां। आरोबाव नुनो मोनलायबाय मैदेरनि उदखार। बे खेबाव हाग्रानि मासे मैदेरा 9 बोसोर जानाय सासे गथ'खौ गाग्लोबना गोबां जोखोम खालामदों। थांनाय 21 सेप्तेम्बर खालारखालि मोनाबिलिनि 5 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्टापानि गराय बाजारनिफ्राय गावनि न' फारसे थांनाय समाव 11 नं रायड'नि लामायाव मासे मैदेरा गाग्लोबो। गाग्लोबजानाय गथ'नि गामिनि मुङानो जादों सेरफांगुरि गामि। जाय गथ'नि मुङा जेसुवा बसुमतारी। गोब्राब जोखोम जानाय जेसुवा बसुमतारीखौ क'क्राझार सोहोरनि MRM देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागासिनो होननानै मिथिनो मोननाय जादों। मैया आसामनि नाहरकटियाव 3 आइजोफोरखौ हिर'इन मुंनि ड्राग्स लाबोबाय थानाय समाव आसाम पुलिस बिफाना हमनो हादों। हमजानाय 3 आइजोफोरा बे ड्राग्सखौ नागालेन्डनिफ्राय गासै 29टा साबोननि बाक्सुआव सोनानै लाबोदोंमोन। बे 3 आइजोआ गासैबो अरुणाचल प्रदेशनि थागिबि आरो बिसोर बे ड्राग्सखौ नागालेन्डनिफ्राय अरुणाचल प्रदेशसिम लांनो नागिरदोंमोन। बेयावनो आसाम पुलिस बिफाना बिसोरखौ हमनो हायो। बे ड्राग्सनि बेसेनखौ 3 कौटिसो रांनि जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआर हालामनि क'क्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मैया फुंबिलिनि 5 रिंगासोआव आसाम सोरखारनि रेड रिबन माराथन खारनाय बादायलायनाय हाबाफारिया मोजाङै जाफुंनानै थाङो। माराथन खारनाय बादायलायनायाव क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि 4 फरायसुलिफोरा बान्था देरहानो हादों। बे बान्था देरहानो हानाय फरायसुलिनि मुंफोरा जादों बानसुलि बसुमतारी सेथि बान्था मोननो हादों, प्रनिता बसुमतारी नैथि बान्थाखौ मोननो हादों। आरोबाव 2 फरायसुलिफोरा बान्था मोननो हाबावदों। बे माराथन खेलायाव क'क्राझार हिनजावसा गोजौ फरायसालिमानिफ्राय 4 देरहासार जानो हानायखौ क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि प्रिन्सिपाल बिथाङा मान बाउनाय हाबाफारि लादों आरो जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।